अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर तो नोंथांमोनजों मोनसे भिडिअ शेयार खालामनो थाखाय आङो लानानै फैबावलायबाय तो आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थागोन तो थांनाय दाखालि दिनावहाय 1 तारिख खालि जों आंखौहाय मोनसे मण्डलियावहाय गोदान बोसोरनि आलासि आंखौ लिंहरदोंमोन मोनसे मण्डलियाव तो बेवहायनो आङो थांदोंमोन तो बेवहाय बेखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैबाय तो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि। तो बे नुथाया जाहैबाय जोङो लामायाव साहा लोंलांदों माने बिराद फुङाव जोङो फैदोंमोन नालाय तो लामायाव जों बेहाय साहा लोंबाय आरो दायो जोङो मोनफैबाय जायगायावहाय बिथांमोना बोसोर गोदाननि फ्रेम बस जायखौ जोङो होनो अनज्लायनानै जानाय लोंनाय बिथांमोना खामानि मावगासिनो दङ बे मण्डलिनि मानसिफ्रा तो बेवहायनो जोङो हाबफैबाय सिगाङावनो मानसिफोर लोगो हमफैबाय नायबाय आरोना गिर्जा हाबनोसै दायो जोङो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे गिर्जानि मण्डलिनि मानसिफ्रा आरोखि ना बोसोर गोदानखौ मोननायजों लोगोसे जोबथा रंजादों गिर्जा न' सिङाव इसोरनि गित खननानै दामनाय देनायजों माने मोसादों आरो रंजादों आरोखि ना इसोरखौ हामबाय होननायजों बिथांमोना गिर्जायावहाय मोनसे आनडिसिप्लिन खालामाखै इसोरखौ बाख्नायनायनि मुङै रंजादों आरोखि गोदान बोसोरखौ मोननायनि थाखाय।
र' बाय आं एसे सिं लाखांबावनि जोंबो माबा नागिरदों थांनो र'